खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 6 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, लोगो सायख'नायाव सांग्रां जानाया गाहाम। समा मोजां नङा। सुथुरआ लोगोनि महरावबो नुजानो हागौ। वृष राशि, रांखावरि जोबस्रांनायनि लामायाव फैगोन। लुबैनाय हास्थायनायाव धैर्य हमनांगोन। समा जोबोरैनो जेथो गोनां जागोन। मिथुन राशि, बायजोनि सुबुंनिफ्राय गिदिर हेफाजाब मोनगोन। गोदान लोगो मोनगोन। कर्कट राशि, सोरजोंबा गाज्रि सन्देह खालामजागोन। आंगो जायगायाव थाथेरनो हायै जागोन। थाखुमाबायनो गोनां जागोन। सिंह राशि, गोब्राब नाजानायनि गेजेरजों समाजाव मोजां मुं गोसारहोनानै लानो हागोन। नख'राव आय फैगोन। कन्या राशि, गुबुननि सिगाङाव नंखाय बांसावजानो हागौ। गोसोआ गाज्रि जागोन। थाथेरनो हायैबादि जागोन। तुला राशि, फालांगियाव मुलाम्फा जासोगोन। दोहोन सम्फथि सोरजिना लानायनि मोजां खाबु मोनगोन। गोजाम सिमांफोरखौ फुरा खालामनो हागोन। वृश्चिक राशि, संसार जानाय सुबुंफोरा नख'र सान्थिनि थाखाय महा यज्ञ होनांनो हागौ। गोसोआव खेंखुर खेंखुर मोनबाय थागोन। धनु राशि, जेंना-जेंसि साग्लोबगोन जिउआव। देहायाबो खस्थ' मोननो हागौ। सांग्रां जानानै थानांगोन। मकर राशि, सोरबा आंगोजों नागारलांजागोन। गोसोआ बायफ्लेजोबगोन। दुखु जानांगोन। कुम्भ राशि, सुखु मोनगोन। गोसोआव लानाय गिनाय बावआ दिनै जोबगोन। गोदान जिउ मोननाय बादि मोनगोन। मीन राशि, गोदान हाबा जागायनो थिरांथा लागोन। जिउआव जौगानाय फैगोन। फैगोन समफोरा गोजोन जागोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।